आङो बेखौ मैया जोंनि डेलिगेट हाउसआव रायज्लायदोंमोन। बाथ्राफ्रा खुबै एसे क्रिटिकेल जानानै दं, डेलिकेट जानानै दङ। बे हिसाबै आरो बेखौ बावैसोनो जों सावरायनानै जों डेलिगेट जोंनि माखासे अर्गानाइजेसनफोर दङ, एबसु, हारिमु आफाद आरो जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोंहा जा खहा जानानै दङ बेफोरखौ मोजाङै रोजोबै सुफुंनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लादों बावैसो जोंनो। बेखौ जोंनि चिफ माने बिटिएडनि चिफआ खोन्थाखाबाय। बावैसो जों बर' साहित्य सभाजों गोख्रोङै सावरायगोन। हाबाफारिफोरखौथ' जोङो गुदिनिफ्रायनो फारि फारियै मोजाङैनो जालांनाय बायदि मोनदों। जेबो प्रग्रामा केन्सेल जायाखै, सबानो फारि फारि थांदों आरो मानसिफ्राबो जेरैबायदि नांगौ बेबायदिनो नुजाथिफैदों। आरो बा सोरगिदिं सबखौ सानना नायोब्ला जों नुनो मोनो राफोद धरनै बेयाव जथुम्माय जानानै थांबाय। माने एक्जिबिसनानो जाथों बा बेबायदिनो जोंना हान्था मेला आरो जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो नांगौ बायदि नुजाफैबाय। खालि जोंनि मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माल' बिथाङा गावनि हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै। थेवबो बिथांनि मन्थ्रि लोगो बिजेस्वरि हाजरिका बिथांखौ बिथाङा दैथायहरदों आरो जोंनि हाबाफारिखौ आबुं खालामनो हादों। खिन्थु बर' बिजों बा स्कुल फरायसालि गासैबो फोरोंगिरिनि जेंनानि सायाव दिनैनि बे अपेन सेसनाव फैनानै जेबो बाथ्रा फोसावलाङासै। जोङो बेखौ मैया जोंनि डेलिगेट हाउसआव रायज्लायदोंमोन। बाथ्राफ्रा खुबै एसे क्रिटिकेल जानानै दं, डेलिकेट जानानै दङ। बे हिसाबै आरो बेखौ बावैसोनो जों सावरायनानै जों डेलिगेट जोंनि माखासे अर्गानाइजेसनफोर दङ, एबसु, हारिमु आफाद आरो जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोंहा जा खहा जानानै दङ बेफोरखौ मोजाङै रोजोबै सुफुंनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लादों बावैसो जोंनो। बेखौ जोंनि चिफ माने बिटिएडनि चिफआ खोन्थाखाबाय। बावैसो जों बर' साहित्य सभाजों गोख्रोङै सावरायगोन। बर'नि लिरनाय जिथु कालचार बेखौ बांहोनो थाखाय बिटिआर सरकारा मोनसे फोसावना होदों। एनुवेलि नोंथांमोननो खौथि रां होगोन होननानै फोसावदों दिनैसिम। औ, बेखौ होदों। बेखौ क'क्राझाराव जोंनि हेड अफिसआ बर' साहित्य सभानि क'क्राझाराव जों रुपनाथ भबनाव बेयावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ माने मावख' हिसाबै जों बाहायनानै जों हाबाफारिफोरखौ मावगोन आरो बिनि थाखाय जों एक्सपार्टनि जोङो बोसोन लागोन, बिथांमोननि देहा परामर्श लागोन आरो हाबाफोरखौ मोजाङै मावलांनो थाखाय नाजानाय जागोन। दैमु नोगोराव जिथु खुंफुंनाय बे बोसोरसालिया जथुम्मायाव मा सावरायनानै नोंथांमोना थान्दैमेलाव थांखि लानाय जाखो? जोंहाथ' दा दैमु माबायाव जे फुरियाव जे जोङो बे जोंनि आफादखौ जथुम्माखौ बाहाय खुंदों, बेयाव जोंहा रायखांनो गोनां माखासे बाथ्रा दं। रायखांनो गोनां जे जोंहा जे बुक माने बिजाब बेखेवनाया दस्रा बोसोरनिफ्राय बे खेबाव जोङो रेकर्ड खालामनो हादों। आगोल बाराव जोङो 50खौनो मोनामोन, नाथाय जोंनि दिनै मोननायाव बे बिजाब बेखेवनाया 80निबो बारा ओंखारदों आरो मोनसे बाथ्राबाव जोंनि जायगानि बा आसामनि बा बिटिआरनिल' खोथा नङा, बाहेरानिफ्रायबो जोंनि बांलादेशनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैनाय, नेपालनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनाय, ओमफ्राय माखासे जोंनि जायगानि अनगाबो फैदों। दासो बांलादेशनि मानसिफ्रा बिसोरनि साहित्य सभानिफ्राय माखासे लिरगिरिफ्रा गावसिनि बिजाब लिरनायखौनो जोंनो होलांबावदों आरो अरायबो बिथांमोना जगाजग लानो थाखाय नाजादों। बे बिजाबा जेनेबा आंनि आखायाव नै दासो होलांनाय बे बांलादेशनि बिजाब, बिथांमोनहा बाहागो लाफैनाय। बे बिजाबा লেংগুৱেজেছ অফ চিটাগং হিল ট্ৰেক্স বাংলাদেশ।
a policy research of implementing primary school bilingual education program in local schools. बांलादेशआवबो जे जोंनि रावखौ मिडिया हिसाबै बाहायनायनि मोनसे साननाय दंसै बेयाव बे बेरखांदों सार जिखिनि नोंथांमोननि बुंनो हाया थेवबो जाबोगासिनो दं बा स्कुल कलेज लानायनि खोथा फोरोंगिरि लानायनि खोथा गासैबो फुरा जायाखैबाबो थेवबो जोङो बिथांमोनजों डायलग होनानै रायलायनानै कनभारसेसन खालामनानै एफा एफा जोङो बेखौ माने सुफुंबोनो हागासिनो दं आरोखि हाजायाखै बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों दिनै मिनिस्टारा बुंलांबाय पियुष हाज'रिकाया दिनैहाय जोंनि आसाम सरकारनि जिखिनि माबाया जिखिनि मिनिस्टार मेसेज हरबाय जिखिनि बर' रावा आवगायलांबाय थादों आरो बर' जाथिया आवगायलांबाय थादों होनना बुंदों बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो जोंथ' आरो फिसा मावनायाथ' जोंसो मावखानांगोन दा बिथांमोननि बुंनाया जोंखौ एनकारेज खालामनाय बिथांमोना मा बुङो एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जोंनो जोंखौ हेफाजाब होनांगौ सहाय होनांगौ रांखावरियाव जेरैबायदि सहाय होनांगौ बेफोरबादिखौ बिथांमोनहा होनांगोन जों बेखिनि गावसोर खोथानाय हिसाबै जों बेखौ बावनाय नङा